गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ बर लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आं लाबोदों आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 4 नि आनजादाव फैथावना मेथ्सनि माखासे सोंलुफोर। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। जोंना स्कुला बन्द जाथ'नानै दङ, माने फुजानि बन्द जादों। बेखायनो आङो दा न'आव दंफैयो। नाथाय आं न'आव दंफैयोबाबो माने आङो नैबे बर्डखौ लाबोफाखानाय जादों स्कुलनिफ्राय। माने आंना स्कुलाव गंसे दंबावो आरो गंसेखौ आं लाबोनाय जाबाय। माने आंना ब्लेक बर्डआ बेबायदि गंनै दंखायो। बेखायनो आं गंसेखौ गारबोनानै गंसेखौ लाबोनाय जाबाय। माने आङो प्राइभेट स्कुलाव फोरोंनायनि सिगां मोननै जायगायाव टिउसन सेन्टार दंखायोमोन नालाय, मोननै जायगायाव टिउसन फोरोङोमोन। बेखायनो आंना बर्डआ गंनै जादों। दा आङो गंसेखौ गारबोनानै गंसेखौ न'आव लाबोनाय जाबाय। आङो जेब्लायबो भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन बेबायदिनो। आङो दा न'आव थाबाबो भिडिअ लाबोगोन आरो स्कुलाव थांबाबो आङो भिडिअखौ लाबोगोन। नैबे ग्रेड 4 आनजादनि थाखाय माने गोनां माखासे मेथ्सनि भिडिअखौ आङो जेब्लायबो लाबोगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा नैबेहाय दङ जाहैबाय जौखोन्दो एबा पार्सेन्टेज। बेबायदि जौखोन्दो एबा पार्सेन्टेजनि सायाव जोंना नैबे ग्रेड 4 नि आनजादाव मोनसे ना मोनसे कुइसन फैनो हागौ। बेखायनो नोंथांमोना मोजाङै गोसो होबानो जाबाय। दा नैबे कुइसन नाम्बार 1 आव दङ नैबेबायदि 800 नि माने 0.06%आ बेसेबां होननानै सोंदों। थारमाने 800 नि 0.06% खौ दिहुननांगौ। होमबा बिनि पार्सेन्टआ बेसेबां जागोन बेखौ जों दिहुननो हायो। थारमाने ओरैबायदि होनानै 800 खौ जोङो बेयाव होनानै नैबे नि होनाय थायोबा जेब्लायबो गोसोआवला सानजाब होनो हायो, जोङो सानजाब होनो हायो। ओमफ्राय दाना मा होनो हायो, पार्सेन्टखौ जोङो सिफायोबा पार्सेन्टनि जायगायाव जों मा होनो हायो, पार्सेन्टखौ जुदि गैया खालामनांगौ जायोबा जों मा होनो हायो, गाहायाव 100 होनो हायो जोङो। ओमफ्राय गोजौआव मा होगोन, बेखौनो होसिगोन जों 0.06 होसिगोन जोङो। होमबा बे पार्सेन्टआ गैला। पार्सेन्टनि जायगायाव बेबायदि होनो हायो आरो गुबुन राहायैबो जों दिहुननो हायो। दा आङो बे रोखोमै दिहुननो नागिरदों। दा ओरैबायदि जासिगोन बेयो नै जोंना बेखौ सानजाब थायोबा, बाहाय गेजेराव सानजाब थायोबा मा जायोनो, नैबे 0 जों 0 दाननो हायो जोङो। नैबे 0 जों 0 दाननो हायो जोङो। होमबा मा थाखो जोंना बेयाव 8 थाबाय, बेयाव 0.06 थाबाय। जोंना बे 8 जों 0.06 जों जोङो मा खालामगोन, इन्टु खालामसिगोन, सानजाबसिगोन। दा सानजाबोबा जोंना मा जायो नायनो, सानजाबोब्ला जोंना मा जायो, थारमाने ओरैबायदि जासिगोन 8 जों जोंना 6 सानजाबोबा 48 जायो। जों 8 खौ होनानै 4 आ जोंना हाथेरनाय थाथ'बाय। दाना 8 जों 0 जों सानजाबोबा जोंना मा जायो, 8 जायो। बे 4 जों जोंना दाजाबबाबो जागोन। 0 जों 4 जों जोंना 4 आनो जाबाय, बेयाव 4 जाबाय। 8 जों 0 जों 0। दाना दशमिकनि उनाव मोनबेसे अनजिमा दङ, ओरै आगदाजों जाय बेखौ नायनांगौ। मोननै दङ नै, मोननै। होमबा मोनसे मोननै नै बेयाव जागोन। होमबा बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आनो जासिगोन बिनि थार फिननाय 0.48 बेबायदि जासिगोन। दा कुइसन नाम्बार 2 दं बेबायदि क्लासआव एस नि जौखोन्दोआ बेसेबां होननानै सोंदों। थारमाने नैबे क्लासआ मोनसे मानो वर्ड एबा सोदोब, बेवहाय एस नि जौखोन्दोखौ सोंदों, एस नि पार्सेन्टआ बेसेबां होननानै सोंदों। थारमाने जोङो बेखौ ओरैबायदि दिहुननांगोन दाना, एस नि जुदि पार्सेन्टखौ जुदि दिहुननांगौ जायोब्ला जोंना मा जागोन, बियो माने बेहाय जोङो बेखौ बोखावखोन्दोआव लांग्रोनांगोन। बोखावखोन्दोआव लाङोबा ओरैबायदि जागोन, माने क्लास सोदोबावहाय जोंना मोनबेसे आखर दङ, बेवहाय मोनबेसे आखर दङ जोंना, मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा दङ। होमबा मोनबानि मादाव एसआ मोनबेसे दङ दाना, बे मोनबानि मादाव एसआ जोंना मोनसे मोननै दङ। होमबा 2 जागोन। जुदि जों बेखौ पार्सेन्टआव जुदि लांनांगौब्ला दाना 2/5 बेखौ जोङो पार्सेन्टआव लांनांगौब्ला जों मा होनो हायो, सानजाब होनानै जोङो 100 बेबायदि होनो हायो। ओमफ्राय जोङो मा होनो हायो, पार्सेन्ट बेबायदि होनो हायो। बोखावखोन्दोखौ जोङो पार्सेन्टआव लाङोबा बेबायदि 100 होनानै जोङो पार्सेन्ट सानजाब देरबानो जाबाय। दा बेखौ नायनो मा जायो, दा ओरैबायदि खालामनो हासिगोन दाना, जोङो बे 100 खौ जोङो 5 जों जोङो राननो हासिगोन। 100 खौ जोङो 5 जों रानबा जोंना मा मोनो, 20 मोनो जोंना। 20 जों दाना 2 जों जोङो सानजाबनो हासिगोन। 20 जों 2 जों सानजाबबा जोंना मा जागोन, 40 जागोन। होमबा बेयो जागोन 40%। होमबा बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आनो जागोन बिनि थार फिननाय। थारमाने मा जागोन जोंना 40% जागोन। 40%आनो जोंना जागोन बियो थार फिननाय। नैबेयाव पार्सेन्ट थागोन आरो अपसनाव बेबायदि पार्सेन्ट होनाय थागोन। दा नोंथांमोना बेखौ बुजिबाय जानो हागौ। जिखुनु जाया जोंना नैबे बेबायदि गोरलै मेथ्सआनो नैबे जोंनि ग्रेड 4 नि आनजादाव फैनो हागौ। बेखायनो जोङो माखासे गोरलैखौबो जोङो सोलोंनांगोन। दा कुइसन नाम्बार 3 आव दङ बेबायदि 4:25 खौ जौखोन्दोआव दिन्थि होनना बुंदों। माने 4:25 खौ जौखोन्दोआव दिन्थिनांगौ। होमबा जोङो बेखौ जौखोन्दोआव दिन्थिनांगौ जुदि जायोब्ला जों मा खालामनांगोन, फार्स्टआव बेखौ बोखावखोन्दोआव सोलायग्रोनांगोन। बोखावखोन्दोनिफ्रायसो जोङो जौखोन्दोआव लांनो हागोन। थिग बिदिनो जोङो मालाबा समाव दशमिकबो होनाय थानो हागौ। दशमिकनिफ्रायबो जोङो जौखोन्दोआव लांनो हागौ। बेबायदिनो रुजुथायनिफ्रायबो जौखोन्दोआव लांनांगोन। बोखावखोन्दोनिफ्राय जोङो जौखोन्दोआव लांनांगोन। दा नायनो बेखौ जोङो जौखोन्दोआव माबोरै लांगोन। थारमाने बेयो दङ जाहैबाय 4:25। माने सिगाङाव जोंनाव मा दङ, 4 दङ, उनाव जोंनाव मा दङ, 25 दङ। बेखौ जोङो बोखावखोन्दोआव लांबा ओरैबायदि जागोन, माने नैबे 4 आ जोंना मा जागोन, गोजौआव थागोन आरो नैबे 20 जोंना मा जागोन, गाहायाव थागोन। होमबा बे मा जागोन,
4/25 जागोन दा बेखौ जोङो जुदि जौखोन्दोआव लानांगौबा पारसेन्टआव जुदि जों दिन्थिनांगौब्ला मा खालामनांगोन जोङो मा सानजाबनांगोन 100 सानजाबदेरनांगोन जोङो 100 सानजाबदेरनो हागोन दाना बाहाय जों मा होनो हासिगोन पारसेन्ट होनो हासिगोन गोसोआव लाबानो जाबाय बेबायदि बोखावखोन्दोनिफ्राय जुदि जौखोन्दोआव लांनांगौ जुदि जायोब्ला जों मा खालाम फार्स्टआव जोङो इनटु होनानै जोङो मा खालाम 100 खौ जों सानजाबदेर ओमफ्राय उनाव पारसेन्ट होबानो जाबाय दा नायनि मा जायो बियो थारमाने जोंना ओरैबायदि जासिगोन ना नैबे 100 खौ जोङो 25 जों जोङो राननो हासिगोन माने सानजाब जायोबा जों गोजौजों गाहायजों जोङो मा खालामनो हायो दानलायलायनो हायो होमबा 100 खौ जोङो 25 जों जुदि रानोबा जोंना मा जायोनो 4 जासिगोन थारमाने 25 जों 4 सानजाबा जोंना 100 जायो बेबायदि आरो दा होमबा जोंना मा थाखो 4 थाबाय आरो 4 थाबाय गोजौआव होमबा 4 जों 4 जोङो मा खालामदो सानजाबदो 4 into 4 जोंना मा जायो 16 जागोन ओमफ्राय पारसेन्टआ पारसेन्ट फैबाय नै होमबा बिनि आन्सारा मा जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए आनो जासिगोन बिनि थार फिननाय दा आङो दाख्लैनिफ्रायनो भिडिअ खालामनो नाजाबाय थादोंमोन नाथाय बोथोरा गाज्रि जानायनि थाखाय जेब्लायबो अखा हाबाय थानायनि थाखाय जेब्ला आङो भिडिअ खालामनो नागिरो मोनाबिलि समाव बे समाव अखा हाबाय थादों बेनिखायनो आङो भिडिअ लाबोनो हायाखै नायनि दिनैनिफ्राय जुदि बोथोरा मोजां जायोब्ला आङो जेब्लायबो भिडिअखौ लाबोबाय थानो नोंथांमोनाल' नायबाय थाबानो जाबाय दा कुइसन नाम्बार 4 आव दं बेबायदि 40 नि 25%आ बेसेबां होननानै सोंदों माने 40 नि 25 जौखोन्दोआ बेसेबां होननानै सोंदों थारमाने 40 नि 25 जौखोन्दोआ बेसेबां जागोन जों बेखौ दिहुननांगौ थारमाने 40 नि जोङो 25% खौ दिहुननांगौ होमबा जों मा होनो हायो 40 into मा होनो हायो जोङो गाहायाव जोंनो 100 होनानै गोजौआव मा होनो हायो 25 बेबायदि होनो हायो जोङो मा खालामनो हायो पारसेन्टखौ जोङो बेबायदिया सोलायनो हायो जोङो माने 25% खौ जुदि बेबायदिया सोलायनांगौबा मा जायो 25 आ गोजौआव थानानै गाहायाव मा होनांगोन 100 होनांगोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दा नायनि जोङो मा खालामलायनो हायो जोङो दानलायलायनो हायो नै 0 जों 0 जों दाननो हायो 0 जों 0 दानबाय ओमफ्राय जोंना मा खालामनो हायो जोंना 10 खौ जोङो 4 जों राननो हायो माने 2 जों राननो हायो 10 खौ जोङो 2 जों राननो हायो 5 जागोन 4 खौ जोङो 2 जों राननो हायो 2 जागोन बियो होमबा 2 जों 25 आरो 25 खौ जोङो 5 जों राननो हासिगोन जोंना मा जाबाय 5 जाहैबाय होमबा 2 जों जोंना 5 जों इनटु खालामबानो जोंना बिनि आन्सारा मोनसिगोन थारमाने 2 जों जोंना 5 जों सानजाबोबा जोंना मा जागोन 10 जागोन होमबा बिनि आन्सारा जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए 10 जागोन बियो 10 आनो जागोन बिनि थार फिननाय दा कुइसन नाम्बार 5 आव दं बेबायदि 120 नि 7.5% प्लस 600 नि 3.5% इकुवेल मा जागोन होनना थारमाने 120 नि जोंना 7.5 जौखोन्दोजों माजों दाजाबनांगौनो 600 नि 3.5 जौखोन्दोजों दाजाबनांगौ थारमाने बिसोरनि पारसेन्टफोरखौ जोङो दाजाबलायनांगौ होमबा नायनो मा जायो दाना जोंना मा होनो हायो 120 सानजाबनि होनाय लोगो लोगोनो सानजाब होबाय दाना नैबेखौ जुदि पारसेन्टआव लाङोबा जोंना मा खालामनो हायो पारसेन्टखौ जुदि जों सोलायोबा मा खालायो बे 7.5 आ गोजौआव थानानै गाहायाव मा होनो हायो जोङो 100 बेबायदि होनो हायो पारसेन्टनि जायगायाव प्लास थाबाय गेजेराव दाना बे 600 थाबाय बेयो 600आनो दाना बे मा जानो हायोनो नि होननाय लोगो सानजाब थाबाय ओमफ्राय गोजौआव मा होनो हायो 3.5 जाहैबाय गाहायाव जों मा होनो हाबाय 100 होनो हाबाय पारसेन्टनि जायगायाव जों बेबायदि होनो हायो दा नायनो जोंना मा जायो दाना नैबे दशमिकखौ जों बोखारग्रोनानै लानो दशमिकखौ बोखारोबा मा जायो दाना नायनो 120 into 75 जाहैबाय बेयो गाहायाव 100 जाहैबाय प्लास 600 into दाना नै दशमिकनाव मोनसे अनजिमा दं नालाय नैबे 0 मोनसे नैबे दशमिकनाव मोनसे अनजिमा दं नालाय बाहाय लाथिख' मोनसे लिरनांगोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दाना बेबो बेबायदिनो थारमाने 3.5 खौ जोङो 10 जों सानजाबोबा जोंना 35 जागोन आरो बियो माने दशमिकआ गोमोरगोन बेखायनो नैबे 10 सानजाबायबा जोङो बेयावबो 10 सानजाबनांगोन होमबा बाहायबो लाथिख'आ मोनसे बारायदेरगोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जोङो जुदि दशमिकखौ बोखारनांगौबा दशमिकनि उनाव मोनबेसे अनजिमा दं बेखौ नायनांगोन जुदि मोनसे दङबा जोङो 10 सानजाबबानो जाबाय 10 सानजाबोबा जोंना बे गोमोरगोन दशमिकआ होमबा 35 जागोन होमबा गोजौआव जुदि सानजाबबायबा गाहायावबो जोङो 10 सानजाबनांगोन होमबा बे लाथिख' मोनसे बारायदेरगोन बेबायदि जागोन होमबा दाना नायनो मा जायो दाना ओरैबायदि जासिगोन बियो जोंहा 0 जों 0 दानजासिगोन नै बियो दाना नैबे 0 मोनसे बे 0 मोनसे बे 0 मोनसे 0 मोनसे होमबा मा जागोन जोंना गोजौआव 1275 जाहैबाय 12 जों जोङो 75 जों जों सानजाबनांगौ 75 जों जोङो 12 जों सानजाबोबा जोंना मा जागोन दाना 7 2 सानजाबबा जोंना 10 जायो 1 आटेक 2 सानजाब 7 14 15 जाहैबाय 1 सानजाबबा 5 जाहैबाय 1 सानजाब 7 7 आनो जाहैबाय दाना नायनो लाथिख'आव फैबाय जोंना ओमफ्राय दाना 5 जों 5 10 जाबाय 1 आटेक 7 8 9 900 जाहैबाय होमबा गोजौआव मा थागोन जोंना 900 जाहैबाय दाना गाहायाव मा जागोन 100 जाहैबाय प्लास जोंना नैबे 35 जों जोङो 6 जों सानजाबगोन
का जोंना 10 आनो 10 दङ 35 जों जुदि जोङो 6 जों सानजाबा जोंना मा जायो 10 सानजाबा 30 लाथिख' बाय 3 माथेक 10 सानजाब 3 18 19 20 21 210 जाहैबाय होमबा मा जागोन 210 जाहैबाय दाना जों मा खालामनो हायो 0 जों 0 केन्सेल 0 जों 0 केन्सेल 0 जों 0 दानबाय होमबा बेयाव थागोन 9 थाहैबाय 9 खौ 1 जों दानबा 9 आनो जाहैबाय प्लास दाना बे 21 खौ जुदि 1 जों दानबा बे 21 आनो जाहैबाय दाना जोङो 9 जों 21 जों जोङो दाजाबा मा जागोन 9 जों 21 जों प्लास खालामोबा जोंना मा जासिगोन 30 जासिगोन बेखायनो बिनि एन्सारा जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन बी आनो जाहैबाय बिनि थार फिननाय होमबा अप्शन बी एबा 30 आनो जागोन बिनि कारेक्ट फिननाय जागोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नांसिगोन मानोना अखा हाबाय नै जोंथिंजाय माने बोथोरा बारा मोजां नङा बेखायनो आङो गोलाव भिडिअ लाबोनो हानाय जानाय नंला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय जोबोद खस्थ'नि गेजेरजों खालामनाय जादों मानोना बोथोरा मोजां नङाब्लाबो आङो एसे मोजां जाबानो नाजानानै आङो दिनै एसे खालामदोंमोन नाथाय दा अखा हानायनि थाखाय दोनथ'नाय जासिगोन गोजोनथोंसै थेंक इउ